हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ दिनै HSLC मेट्रिक सेमिनारि खुंजानाय एग्जाम दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय दिन 3 तारिख मार्च आं बयनिसिमबो एग्जाम होगिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरबाय अल द बेस्ट नोंथांमोना जाहाथे एग्जामखौ मोजाङै मोजां उथ्रिसारनो हायो जाय जि टारगेट लादों बे नोंथांमोना जाफुंसारो बेनि थाखाय बयनिसिमबो हामलायनाय बावहरबाय जाहाथे नोंथांमोन बयबो साननाय बायदि रिजाल्टखौ मोननो हायो बेनि थाखाय इसोरनियाव आरज खालामो जाहाथे नोंथांमोना इयुनाव गाव गावनि थांखियाव सौहैयो जे मेट्रिकखौ पास जाखांनायनि उनाव नोंथांमोना जि गावबागाव लाइनाव थांनो गोसो बेयाव जाहाथे नोंथांमोना बयबो थांनो हायो आरो दानि दिनावथ' मोजां मोजां इनस्टिटिउटफ्राव एडमिसन लानोब्ला पार्सेन्टफ्रा मोजां जानांगोन बेखौ बयबो मिथिखायो दा आसा खालामो नोंथांमोननि बयनिबो साननायफोरा जाफुंसारगोन आरो गार्जेनफोराबो बेखौनो लुगैयो गाव गावनि फिसाफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनायखौ जाहाथे नोंथांमोना मोजां रिजाल्ट खालामो बेखौ आंबो आसा खालामबाय बेनिफ्राय गावबागाव स्ट्रिम आर्टस साइन्स कमार्स जिखुनु ITI गावबागाव गोसो मथे गावबागाव थांनो हागोन बेनि उनाव साक्सेसखौ गावबा गावनि सायाव डिपेन्ड खालामगोन साक्सेस होनाया गावबा गावनि सायावसो डिपेन्ड जोङो सानो आरो जों मानिनानै लायो जिहेतु मेट्रिकआनो बा HSLC एग्जामानो जिहेतु माने फाउन्डेसन स्टेज जाहाथे बे फाउन्डेसन स्टेजाव बयबो जाहाथे रिजाल्टखौ मोजां खालामनो हायो बेखौनो आसा खालामबाय दे गोजोनथों बयनिसिमबो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम लाइक आरो शेयार खालामना